गिबियावनो आं नोंथांमोन गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं जोंनि BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिया बुंलांनाय फंनैसो बाथ्रा बिनि सायावसो आं बुंनो लादों। जानो हागौ बे बाथ्राखौ खोनानानै जोंनि साफ्रोमबो बर' सुबुङानो गोसोआव जोबोद दुखु मोनदों। मानोना जायखौ जों समाजनि मोजां खामानि मावगोन साननानै सायख'नानै दैदेनगिरि बानायबाय, बेबायदि सुबुङा जुदि जोंनि माहारिनि थामोनथा, गावनि हा संरैखाथिनि मोन्थाय, गावनि राव हारिमु धोरोम बर' जाथिखौ बासायनानै लाखिनायनि जिखिनि भारत सरकारनिफ्राय जिखिनि संबिधानिक मोन्थाय मोनदों, बे मोन्थायखौ गुबुननि आखायाव गथायनानै होनो नागिरब्ला बेनिफ्राय बर' माहारिनि थाखाय आरोबाव दुखुनांथावसिन आरो जेबो गैलिया। बिथां हाग्रामा महिलारिया मोनद' जनगोष्ठिफोरनो ST होनायनि सोमोन्दै बुंदों। बिथाङा मा बुंलांदों गिबियावनो बिथांनि भिडिअखौ जों एसे नायनानै लाग्रोदिनि। खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰে 6 জনগোষ্ঠীৰ কথা লৈ পেলাই যিখিনি ৰিপৰ্ট দাখিল কৰিছে, ইয়াৰ ওপৰত যিহেতু আমাৰো এটা চৰকাৰ আছে BTC, অসমৰ ভিতৰতে কাউন্সিল এটা আছে, ইয়াৰো মতামত আমাৰো কৰ্তব্য আছে দিব লাগে। সেই হিচাপত আমি যোৱাকালি আমি এটাই ডিচিশ্যন লৈছোঁ যে আজিৰ দিনত যিটো ST ট্ৰাইবেল, এইটো এফেক্ট নকৰাকৈ 6 জনগোষ্ঠীৰ ক্ষেত্ৰত ট্ৰাইবেলটো ভি দে না ফি দে, ইয়াৰ আমাৰ কোনো আপত্তি নাই। কিন্তু প্ৰেজেণ্ট ট্ৰাইবেলটো একো নষ্ট হ'ব নালাগে, এই লাইনত আমি ৰেকমেণ্ডেশ্যন দিছোঁ BTCৰ পৰা আকৌ। আৰু ইয়াত মানে আৰু আমি স্পেচিয়েলি আমি বিচাৰিছোঁ যে BTCৰ ক্ষেত্ৰত মানে দুটা ভাগত ST থাকিব নালাগে, হ'লে এটাই হ'ব লাগিব। ভি হ'লে ভি, ফি হ'লে ফি। কথা সেই লাইনত আমি আলোচনাটো হৈছে আৰু এনেকুৱাই আমি BTCৰ পৰা ৰিকমেণ্ডেশ্যনটো দিব। সেইটো কথা যে যিহেতু গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰক আমাৰ কাউন্সিল হিচাপে এটা অপিনিয়নটো দিব লাগে, এই হিচাপত আমি যোৱাকালি আলোচনা কৰি পেলাই অপিনিয়ন এতিয়া কাউন্সিলৰ পৰা দিব। बिथाङा बुंलांनाय बाथ्रानिफ्राय जोंहा गोबां सोंथि सोमजियो। बिथाङा बुंदों मोनद' जनगोष्ठिफोरा ST मोननांगौ, नाथाय जोंनि थाखानाय STफोरनि जेबो खहाल' जानाङा। थाखानाय STफोरा जुदि जेबो खहा जाया, अब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया होननानै बुंजायो। जोंनि ट्राइबेल एस'सिएशन CCTOआबो बे बाथ्राखौनो बुंगासिनो जे 6 जनगोष्ठिया जुदि ST मोनोब्ला जोंनि थाखानाय STफोरा जेबो खहा जानाङा होननानै। आसाम सरकारनि ग्रुप अफ मिनिस्टारफोराबो थाखानाय STफोरा खहा जायाजासे मोनद' जनगोष्ठिनो ST होनाय जासिगोन होननानैबो फोरमायबाय आरो बिथांमोनखौ ST भेलि हिसाबै गनायथि होगोन होननानैबो बिथांखि लाबाय। नाथाय दा गुबै बाथ्राया जाहैबाय जोंनि हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो? बिथाङा बुंदों जोंनि BTCआव मोननै रोखोमनि ST थानाय नङा। ST भि नङाब्ला ST पि हिसाबैल' मिथिजागोन। बिथांनि बुंनाय बाथ्रानिफ्राय जों रोखायै बुजिनो मोनो जे जिहेथु जोंना थाखानाय STफोरा ST पि हिसाबै ST प्लेन हिसाबै मिथिजायो, गोदानै सोसनजानाय जनजातिफोरखौबो ST पिआवनो सोगोन, माने बिथांमोनाबो ST पि हिसाबै लिरनो हागोन होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव फोरमायनानै होबाय। बिथांनि बुंनाय बायदिब्ला गोजाम ST आरो गोदान STनि गेजेराव जेबो फारागानो थानाय नङा। जुदि गोजाम ST जनजाति आरो गोदान ST जनजातिनि गेजेराव जेबो फारागानो गैयाब्ला, अब्ला बिथाङा बुंनाय बाथ्रा थाखानाय STफोरा जेबो खहा जाया होननानै बुंदों, बे बाथ्रानि ओंथिया बहा थाहैखो? गोजाम गोदान जमा जाबायब्ला, एखे जाबायब्ला जोंनि BTCआव गोदान ST जनजातिफोराबो जोंनि थाखानाय ST जनजाति एबा गोजाम ST जनजातिफोरा जेरैबायदि मोन्थाय मोनदों, एखे मोन्थायखौनो मोनगोन।
अब्ला थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जाया होननानै माबोरै बुंखो? हाग्रामा सारा गावनो बर' रायजोनि थाखाय आलादा हादोर बड'लेण्ड नागिरनानै हाग्रा बंग्रा थाबोनानै बेसेबांबा खस्थ' सहायनांबोदों। बर'नि रोजा रोजा जोहोलाव जोहोलावजोफोराबो बर'नि आलादा रायजो नागिरनानै गावसोरनि बेसेन गोसा जिउफोरखौ बावबोदों। बर' माहारिया मालायजों नासयजादों, गुबुनजों इनाय खालामजादोंमोन, मुगैजादोंमोन। बर' माहारिखौ गुबुन जातिफोरा गावनि आखाइ मुथियाव दबथायनानै दोननो नागिरदोंमोन, गादबनानै दोननो नागिरदोंमोन। बेफोर बाथ्राखौ गादियाव जनो मोननानै हाग्रामा सारा बावगारबाय नामा? गुबुन जाथिनो एसटि होनाय लोगो लोगोनो बिसोरो जोंखौ आरोबाव फिन गाग्लोबनायनि फावथिना खालामगोन बेखौ हाग्रामा सारा बुजिनानै मोनाखै जानो हागौ। बे बाथ्राखौ जोंनि दुलाराय बर' माहारियानो मोनथिगौ। बिसोरो गोदो गोदायनिफ्रायनो जोंखौ दबथायनानै दोननो नाजाबोदों आरो बिसोरनो मोनथाय होनाय लोगो लोगोनो एसटि होनाय लोगो लोगोनो आरोबाव जोंखौ दबथायनानै गावसिनि आथिं सिङाव दोननो नाजागोन बेयो रोखाखा। बे मोनद' जनजातिनो एसटि होगोन होननाय खोनानानै जोंनि गासैबो बर' माहारियानो, जोंनि गासैबो बर' रायजो राजाफोरानो बेसेबांबा रागा जोंनानै दङ। बे बर' माहारिनि, बर' रायजो राजाफोरनि खुद्रिनाया, प्रटेस्ट खालामनाया बे ओंथि गैयै नङा। बिसोरनो एसटि होनाय लोगो लोगोनो जोंनि बर' माहारिनि इयुना खोमसि जागोन बेखौ नुहुरनानैसो जोंनि बर' माहारिया, जोंनि बर' रायजो राजाफोरा खुद्रिदों। गोबां बर' रायजो राजाफोरानो गोसोआव जोबोद दुखु मोनदों। सोरबाया जोबोद रागा जोंदों। ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि गाज्रि रावै सोंखारिदों। गतिके आं बारा गोबाव बुंनो सानला। बायसान्स भारत सरकारा जुदि बिथांमोननो एसटि स्टेटास होयो अब्ला जोंनि बिटिसिआवबो बिथांमोनखौ जोङो एसटि भेलि हिसाबै लाखिनांगोन। एसटि प्लेन हिसाबै माब्लाबाबो जों बर' माहारिया बिथांमोनखौ गनायनो हाया। बिथांमोनखौ एसटि भेलि हिसाबैनो लाखिनांगोन। अब्लासो गोजाम आरो गोदान बे मोननैनि गेजेराव फारागा थागोन आरो जेब्ला बे मोननैनि गेजेराव फाराग थागोन अब्लासो गोदानै एसटि मोननाय जनजातिफोरा थाखानाय एसटिफोरनि मोनथायखौ सेनो हानाय नङा। जोंनि बिटिसि ओनसोलावबो बिथांमोनखौ एसटि भेलि हिसाबै मोनथियोब्लासो थाखानाय एसटिफोरनि मोनथायखौ गोदानै दाजानाय एसटि जनजातिफोरनि मानसिफोरा मोना होननाय बाथ्रायाबो रोखायै बेरखांगोन। जाहाथे इयुनावबो गोजाम आरो गोदान एसटि जनजातिफोरनि गेजेराव जेबो दाङाबाजि सोमजिया, जेबो गालाय गुजाय सोमजिया, बेनि थाखाय जोङो सांग्रां जानानै थानाया मोजां। बेखौ जों जोंनि थाखायल' नङा, जोंनि इयुन जोलैफोरनि थाखायबो जों साननानै दोनहरखानाया मोजां। मानोना बियो रोखा जानानै थाखायाब्ला 100 बोसोर, 200 बोसोर, 300 बोसोर बारनायनि उनाव जोंनि इयुन जोलैफोरनि गेजेराव मोनसे प्रब्लेम सोमजिनो हायो। बिथांमोना बुंनो हायो जोंबो एसटि प्लेन, जोंहाबो नोंसोरनि रायजोआव, नोंसिनि जायगायाव समान मोनथाय दं होननानै। बिथांमोना जुक्ति होगोन। बै समनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारियानो बुंलांदों जों गासैबो एसटि प्लेन, जोंहा बयबो समान मोनथाय दं। अब्ला नोंथाङा बुंलांनाय बाथ्रा थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जायाब्ला मोनद' जनगोष्ठीया एसटि मोनोब्ला जेबो आपत्ति गैया होननाय बाथ्राया जेबो ओंथि थानाय नङा। बिथांमोनखौ जुदि जोङो एसटि भेलि होननानै लिरहोआब्लाबो जोङो बिथांमोनखौ एसटि प्लेन हिसाबै जुदि लिरहोयोब्लाबो जों मोननै सोदोबखौ बाहायनांगोन, एक्जिस्टिं एसटि, थाखानाय एसटि आरो निउ एसटि, गोदान एसटि, बे मोननै सोदोबखौ जों बाहायथारनांगोन। जाहाथे थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जाया। जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनिसिम आंनि गुरै खावलायनाय, नोंथाङा बर' हारिया, बर' सुबुंफोरा मा हास्थायदों बेखौ नोजोर होनानै बिसोरनि खोथाखौ खोनासंनानै नोंथाङा आगान सुर।
दान्दिसेनि राजखान्थियारि गोहोखौ लानानै जोंनि माहारिखौ जोंनि बर' हारिखौ अलखदाव दा खोख्लै। बबेनि सोर हाग्रामालै बियो सोर हाग्रामा बहानि हाग्रामा बिलाय फै हाग्रामा फै आंनि खाथियाव फै बबेनि हाग्रामा बियो बै हाग्रामा लान्था खर'आव खानाय गैयै थख्लाख्लाया बे लिडार बिटिसिनि लिडार हा सोरलै बियो दिनै हारिया अलखदाव जानो थांगासिनो बेखौ हाग्रामा महिलारिखौ बाख्नायनो थाखाय सम मोनदों सोर कास्टम बसुमतारी बिलाय बहानि कास्टम बिलाय हारिनि गेदेर गेदेर बाथ्रा बुंनानै पलिटिक्सआव देरहानानै दिनै गादि मोननायखाय सेरे सोरखौबा लिडारखौ जाथारै लिडारखौ भेलु गैयै जेबो लिडारखौ दिनै गुन गैयै लिडारखौ बाख्नायदों सोर हाग्रामा आं दिनै हाग्रामाखौल' बुङा प्रमद बर'खौबो बुंदों प्रमद बर'आ सोर एब्रुइ गेलेंदांदां एम्बु थेहां बायदि उदै लानानै दिनै माने बहा हाबसोना थानो नोंलाय सिरि दिनै फरायसाफोरा माने सुगिया बुगिया समाव सारबाय थानो गोनां जादों दिनै रायजोफ्रानो सारा रायजोफ्रानो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों माने खुगा दामनो गोनां जाबाय थाखो नोंसोरनि थाखायनो नोंसोर गोरोन्थि लिडारफोरनि थाखायनो बबेनि हाग्रामालै सोर हाग्रामालै मा रायनायनि थाखाय आंखौ जेलाव हरगोन नोंसोरो आंखौ पुलिस केस होगोन होफै हारिनि माबा मोनसे मोजां बाथ्रा बुंनायनि थाखाय आंबो रेडि नोंसोरजों जेलाव थिनहर जानो आंबो रेडि गियालै रायजोफोर खौसे जा फैबाय थानाय समाव जों साफ्रोमबो बिटिसिनि पलिटिसियान लिडारफोरखौ फिननाय होनांगौ जों खौसे रायजो राजाफोरा